जोंना बुंनांगौ दोनबाय थानांगौ आरो आंहा फैगोन आंना बिदिया होननानै माला माबानो मोनगोन नै थांनांगोनसो जों उदालगुरि माबा गसाइगाव जुनाव मा जादों जेबो जायाखै होनबाय एसे लानानै फैदो बाला बनानै जुनालागै थागोन दे जुनालाय मोनबायानो दिन बुधबारैनो 1 तारिख जुनालागिनो गैलानो माथो जाबायानो सैथोआ सुनिबाराव फैगोन सुनिबाराव मोनगोन मोनगोन जोबलाय लांबायसो जौहाय आंना खनाया हा देन्थायानो गानानै थाबाय माखौ गाननो खनाया नुवाखै माखौ गाननो थानांगौ गाज्रिनिफ्राय लान्सखौथ' बे मारिबाय दं खना मोनसे बानायना गारनांसिगोन आंहाबो जों बानायनांगौहाय सिला बेरायनो औ सिला गोनांखौ फटक लानो र' थाथ'